Tiprasa bosoni bisingo sakhami angui lukurok kwbangmano subaso khlai tonglayo. Tei babaisake Maharajani dagimani bisingtibo haino kami amsayo subaso khlailayo kha kaham tiprasa lukurok. Kha kaham lukurok subaso khlainai rokno boroni khaklaijakmano kaitor haina hai supungui rethung. Kri birma nangjak bororokno subamani kaitor norokno hamari kuplung rethung hwnui जों कक पिनचेलेनि बखाक्तै काइटनि थानि सुरियो जों लुकुरंनो साना नायमाखे कक खाहायसि बिसि काइसा रमै साखामिया अंजा खरकसा बुखुक कामि जेलवा पित्रा आमसानि बुखुक कापति खलय बिनि साखामिया बेमार गल ब्लाडार रुस्तुन उंमानि ताबुक हायद्राबाद एशियान गेस्ट्रोलजी साखामनगो खलायजाक अपारेशन खलायजाकनानि 3 लाख रां नांगौ बरंनि नुखुं सुग्या बरंनि याफाव ताबुक 3 लाख रां करिनि बागै लुकुरंनि थानि सुबासो सानजाव खा काहाम लुकुरक जे मानतै बरंनि बैंक डिटेल रिजागो सुबानानि बागै कबमुं याफार हरजाव नुखुनि बोसायतै बोसाजोकसं बरंनि वान सुगमुं लुकुरक सुबासो खलायके बिनि साखामिया हामै फायनाय एबा अ संसारो थांगै तंगै मानाय वान सुगलायजाक खा खामजाक नुखुनि बररक अगस्त 2022 17 तारिख आनिता खौरक आनो खबर खनावै पानी पेमेंट बागै नरमां पाइप्ले हामै मारो ओंखायनो आनि लगे न रोगी हंक्लाय अम हंक्लाय आनि बसाजोक जतन को सो ओंखायनो जों सेमाना अगस्त मासनि सिमेनो सेंजाक बनि रोगी जों अर थेलाखौ एडमिशन निखा इफोनो अरत किसा आरो गोख्लायनायनि बागै आइफोनो बनो अरंलिया जों आगतला तलाङै सुनागर फैखायखा सुनागर गिरिफ्रा जेबिओ गाम थाङै मालाया बनो बेदा फारिस नायनाय जों दाबो हंक्ला हायद्राबाद तलां मानि जों रां करै बैरहै जों तलां थांका आरो जों रां करिखानो दाखौ खरक समाजारि ओइ ओंख्ला सेल हेल्प ग्रुप किसा जों हेल्प मानै जों तलाङै थांलायका ओंखायनो दाबो जों आरो तरमान बिसिङो जोंनि रां पाइसगै दंखा दाबो कोनो फन खायनाय करिखा डक्टर तो सावो नरमनि रोगी हामै थांनाय तुन कोनतावाना देनाय पानो जोंनि रां करिखानि बागै जों दाबो तिख्लाय तुइफानि कोनो लामाव करिखा खायनि बागै जों दाबो जों बिसा साहिजरो नाय दंजावो जोंनि ताखुरावना आरो जों नरक साहिजरि आंबा जों कोनो बनरो बिनि तिख्लाय तुइफाय माने लामाव करिखा जों ओंखायनो जतनि थाने आं पाइनाव सवो आं बिसा साहिजमन खांख्लाय आनि रोगी हामै फाय मानानो ने सम थाने आं जतनि थाने सावो कयो जतना साहिज किसारि को जदि आनि बसा सलाबो करिजा बोरिसिमी आनि बसा खरकताम तंमनि हामजुक थांका गनै ग्लो मक्लो को सोता बनोगो तंगो गबो बोरि जाबा कोनो बोर डिग्री मानजाया हैनो आं साचुमां बुरा तै राबाद आनानि कस्ट आं बाहायनो गेस टिग्राव गना कोनो फानो सामुं खाकांबो खालायमिया हाइपा आं रां फैसा नाङै तंमनि बागै आं कस्ट खमा तं दिले राबाद आनरो कस्ट खनो रायमा तं जाबो tam này nè आं ताबो नायमन हेगलाय जत लुकुलन थाना ना किसा साहिजो मानो मुसुओ आं साहिजो मै हके कोनो थांना निलाम हो करिखा रोगी खेबरो रोगी हेगला ताबो हायद्राबाद ताबो कलाइजा ऑपरेशन खाइजा कमी तंखा ताबो रोगीला साबो निनि तामको आनि लगे आबो अंका जागान बुंग्राल बर ननि पपा आनि जागानि को आं तमनि पारानि बुंग्रा म कैसा जेलवाय पारा सिनि yang कमला बागान बखा कमला बागान को जतनि सिवो आबो कमला बागान बखानो अरो ओ पार्किंग ओ तंगते आनि नक पारा नहनै तंगो आनि पारानि बुं जेलवाय पारा इकला आनि मुं हंका बा अनंत कलय इनके आनि बरिन बुं हंकलय कापति गबिन पारा हंकै को तिदु खामबार आयं को साउथ रिपा तिदु खामबार कलय बिन पारा हंकै साल बोसोरमै हायद्राबादनि हस्पिटालाव दाबो दङ हायद्राबादाव जों 8 तारिखआव थांमोनि अगस्त 8 तारिखआव थांमोनि तिनिबाय हंकलय